अखा हादों रायजोफोर अखा हादों नै दे रायजोफोर गोबावजों खेबसे लाइभ भिडिअ लाबोदां बयबो नुजालाय फैबानो जाबाय सोर सोर मा बुंनो गोसो कमेन्टफ्राव लिरख'बानो जाबाय आरोखि ना लाइकफोर होख्रावलाबायबानो जाबाय अखा हानायनि एसे गोजांनायफ्रा खारो खोमा ना मा होनो केमेराखौबो नुगोलै रावबो गैया दाबो सोर सोर फैनो गोसो फैबानो जाबाय अखा सिजाजोब्बाय नै खबरासो मोनसिगोनदां जागोन बायदि मोनबाय आं दुइ मिनिट जाबाय माथो लाइभ भिडिअ होनायसै फायखारि नुफैयो आसामखौ बिदि माबा गैयालै मानसिफ्रा दाबोनो गगांबाय ओइ हगार गैया जाम्बा दानदो दाना माने बुस्थुआ आङो आनस्टिकआव दोनदों आनस्टिकआव दोनदों दोननानै ओरै पाब्लिकआव दोननाया दा पाब्लिकआव होगोन गगा मोनखांसिगोनसो नै